चलो भाई देखो अपने साथ गाइसमोन नोंथांमोना साननो हागौ नै बिराद गोमोथाव नङा होमबा फैसानि मिथाइ अरिजिनाल फैसा आसरित नङा होमबा हाय हाय मेथाइ फानग्रा इतना सुकून रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ समझ रहे हो आप आसरित गोमोथाव मा फाग्ला फैसानि मेथाइ बिलाय अरिजिनाल बावसो फैसायाबो बाय बाय टाटा गुड बाय गया आसरित झूठ बोलो बार बार झूठ बोलो ओह यार ये कितनी औसम आरो मारै जाखो 10 थाखाबो नुदोंमोन दा आङो नै बे मेथाइखौ आङो आनबक्सिं खालामसै आरो अरिजिनाल खालै गाइसमोन मेल्ला फैसा नै आनबक्सिं खालामनायनो र' ए र' नै बे फिसायाव नाम्बार थायो जाहैदों फार्स्ट नाम्बार फार्स्ट नाम्बार थाइबा मोनसिगोन फार्स्ट नाम्बाराव खय थाखा दङ लिरनाय फार्स्ट नाम्बाराव खय थाखा दङ होनबा थाइसे आइसु फार्स्ट नाम्बाराव नै थाइसेल' दंमोन अ नैबाव थाइसे दं फार्स्ट नाम्बाराव थाइसे लादो बबे फार्स्ट नाम्बारा बिसो फार्स्ट नाम्बारा नैबे थाइसे खोना नै फानग्रा बेनो पास नाम्बार नागिरनांगौसो ए थाइसेल' 9 थाखा थैबाय आंहा लस थाइसे मोनबा हरदो फैसाया पक'ना हरदो होमबा 10 थाखा लस जाबाय आंहा माबा दंखायो मोजां गथा माबा होखादोंलाय आयौ गोराथार नै थाइसेल' मोनबाय बेनिया लाखि थाइसेनिफ्राय जागायगोन लाखि दंबा नोङो सोरबा